पिपिएफ दोलोआव हाबफैबाय बेखौ बयबो मिथिगौ मिडियायावबो नुबाय दा बिपिएफ दोलोआव हाबहैनायनि उद्देश्य जेबो थाया बेवहाय इउपिपिएल हिसाबै इउपिपिएल खौनो फसंबोबाय इउपिपिएल आव थानानै खामानि मावनायनि मोनसे आसा भरसाजों जोङो दिनैसिम 2015 गायसनजेननायनिफ्राय दिनैसिमबो जों इउपिपिएल हिसाबै दङमोन खिन्थु इउपिपिएल हिसाबै जोङो जे धरनि खामानि मावनांगौ बेखिनिया जोंनि थाखाय माने बुजिनो गोब्राब जादों खारन प्रमद बर' बिथांनि दैदेननाय थांनाय 5 बोसोरनि सरकाराव जों जेबादि नुबाय जे बेवहाय रायजो राजाफोरखौ जोङो फोलोमनो हानाय बादि बा रायजो राजाफोरजों बा जोंनि वार्कारफोरजों गोरोबनानै माबायदि खामानि मावलांनांगौमोन पार्टीखौ फोथांनो थाखाय पार्टीखौ फेदेरनो थाखाय पार्टीखौ गोख्रों खालामनो थाखाय बेफोर जिनिसफोरा लासै फारि फारि 2020 नि इलेक्सन गेलेनायनिफ्राय दानि 2025 नि इलेक्शनसिम जे धरनि मोनसे परिबेस बे परिबेसा जोंखौ खुब माने आघात खालामदों जों बाहाय जोमै सोरबा मावथि सोरबा गुनेश्वर बिनिल' बाथ्रा नङा गासै सिनियरफोरनि गोसोआव मोनसे सोंलु फैदों जे जों इउपिपिएल खौ बबे लामाजों दैदेनलांनो नागिरदों प्रमद बर'नि भिजन आरो मिशननि बाथ्राया बहाय सिगां जुदि नोङो पार्टीखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावग्रोआबा नोंनि मिशन भिजन जेबो खामानि गैया दा बे हिसाबै दिनै बिपिएफ दोलोआव जोङो हाबैदों बिपिएफ दोलोआव जोङो 2015 निफ्राय 2020 सिमनि मोनसे अभिगथा दङ एमसिएलए जानानै बे एमसिएलए जानाय टाइमाव हाग्रामा बिथाङा जेरैबायदि जोंखौ सनमान होयोमोन हाग्रामा बिथाङा जेरैहायबायदि जोंखौ मान होनानै बिरोधी पार्टीब्लाबो जोंखौ मोनसे सनमान दोननानै बिथाङा रायज्लायोमोन खामानि दामानि मावनाय बेलायाव बिथाङा लोगो लायोमोन आरो जथेस्थ जोंखौ मददबो होदों आरो जोंबो बिथांखौ मदद होबोदों दा बे बेलायावहाय जोङो नुबोबाय जे प्रमद बर'नि गभर्नमेन्ट सालायनाय आरो हाग्रामा महिलारिनि गभर्नमेन्ट सालायनाय बेवहाय जथेस्थ पार्थक्य दङ आरो बे हिसाबै जोंहा मोनसे 5 बोसोरिया जे मोनसे अभिगथा बे अभिगथा मर्मे जोङो दिनै बिपिएफ दोलोआव हाबदों बेवहाय माने जोंहा बेक्तिगत जेबो लाबालाबनि बाथ्रा गैया बुंनो थाङोब्ला नोंथांमोनानो जायनाखि दानि इउपिपिएल राजखान्थि दोलो बेखौहाय जोनोम होजेनगिरि दा बे बेलायाव मा बुङो इउपिपिएल दोलोखौ जोनोम होनायनि गुबै माखासे थांखिफोर दङमोन बेवहाय जोङो जाति हिसाबै जे मोनसे थामोनथा बेखौ जोङो संग्रामि सत्तानिफ्राय फैनाय मानसिफोरा जों इउपिपिएल दोलोखौ जोनोम होदों आरो बेवहाय गासैबो जोंनि उद्देश्यफोरा रोखामोन दा बे हिसाबै जे जों जे मोनसे साननायजों जे मोनसे सान्थौजों इउपिपिएल दोलोखौ जोङो माने दाजेननायनिफ्राय जोङो गोख्रोङैनो खामानिबो मावबोदों नाथाय 2020 निफ्राय जे मोनसे थासारि पार्टीनि गेजेरावहाय गोदान गोदान जेसेबां माने कर्मीफोरखौ लानानै प्रमद बर'आ फैदों बे गोदान गोदान कर्मीफोरा खामानि मावदों आरो बे खामानि मावनायखौ जों जेबो अप'जबो खालामाखै हेंथाबो होआखै किन्तु बिनि गेजेरावहाय जे गोदानफोरखौ जोङो नाङा होननानैबो बुङाखैब्लाबो किन्तु गोजामफोरखौ इसेबां जे अग्राह्य खालामनानै गोजामफोरखौ इगनर खालामनानै जे धरनि मोनसे परिबेस जोंनि गेजेराव लाबोदों जे धरनि माने सान्थौखौ जोंनि गेजेराव माने गोनो गोथो खालामनानै होदों आरो सेनियर हिसाबै जे जोङो एसेबो माने गुरुत्त गैद्रायथारै गुरुत्त बिहीन जानानै जों जेरैबायदि पार्टीयाव 5 बोसोर बे गभर्नमेन्ट सालायनाय बोसोराव जों खुनुमते जेरैबायदि थाबोदों बेखौ जुदि रायजो राजाफोरनो जुदि बुंजोबनांगौब्ला दिनैहाय खुब माने दुखुनांथाव जागोन आरो बे बाथ्राखौ गासै बुंजोबनो लुबैयाखै जे मोनसे दायित्व थायो पार्टीनि मुरब्बी हिसाबै प्रमद बर'आ मोनसे दायित्व दङमोन आरो बे दायित्वखौ बिथाङा पालन खालामाखै दिनै सिनियरफोरखौ अग्राह्य खालामनानै सिनियरफोरखौ इगनर खालामनायनि उनावहाय दिनै गासै सिनियरफोरा फारि फारि गुगालांजोबोब्ला जोंनि इउपिपिएल दोलोनि थासारिया मा रोखोम जागोन बे बाथ्राखौ बिथाङा सिन्था खालामनांगोन दा बुंनो थाङोब्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोआ मावरिया बायदि जानानै नोंथाङा माबायदि जागोन होननानै सानो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ साननाय बुजिनायाव जोङो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन राजनितिनि बाथ्रायानो जाहैबाय मा माने राजनितिक भाबै रायजो राजाखौ बोरै सहाय खालामनो राजनितिनि मोनसे मुल उद्देश्यआनो जाहैबाय क्षमताखौ नों मारै दखल खालामनो क्षमता दखल खालामनो थाखाय नोङो माबायदि जोंनि कर्मचारिफोरा जोंनि कर्मकर्ताफोरा माबायदि खामानि मावनांगौ बेफोरनि गाइडलाइन्सखौ नेताफोरा माबायदि होदों दैदेनगिरिफोरा माबायदि होबोदों बिनि सायाव निर्भर खालामो दिनैहाय दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो जुदि थासारिया
दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो जुदि नोङो बुजा मेलाया बुजा फराया गैया जायोब्ला नों जोंनि कर्मकर्ताफोरखौ बबे लामाजों नों दैदेनगोन जोंनि कर्मकर्ताफ्रा माबोरै खामानि मावगोन दा बे हिसाबै UPPL दोलोनि सरकार सालायनायनि बेलायावहाय दैदेनगिरिफोरनि बादैबो गासिबो सासेबो माने कर्मिफोरा सान्ति गैया सासेबो कर्मिफोरा सन्तुष्ट जायाखै आरो कर्मिफोरा जुदि सन्तुष्ट जायाबा नोंजों रायजो राजाफ्राबो थाफाया बे स्पष्ट खोथा बेवहाय जोङो मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे जोङो बै समाव एकर्ड खालामनायनि उनावहाय जोङो हाजार नाजाब्लाबो बाराथाराव जों देरहानो हादों जों आसा खालामदोंमोन 5 बोसोर सरकार दानायनि उनावहाय जोङो फुरा माने BTC खौ दखल खालामनो हासिगोन जोंहा बे आसा दङमोन खिन्थु लाजिनांथाव बाबै 7 जनल' देरहाबाय जे समाव गभर्नमेन्ट गैयामोन बै 2015 सनाव PCDR नि जानानै जों 7 जन देरहादों खिन्थु गभर्नमेन्ट थासेयाव मानो 7 जनल' देरहाखो नोङो बे प्रश्ननि माने उत्तरखौ दिनैहाय जोङो नागिरनो थाङोब्ला बिनि दायनिगिरिखौ जों प्रमद बर'खौनो मोनगोन बाहाय दिनैहाय प्रमद बर'आ बुङो जे सिनियरफोरा आउटडेटेड जाबाय आउटमडेटेड जाबाय बिथांमोननि खामानि गैलिया आरो बे UPPL दोलोनि सेक्रेटारि राजु नार्जारिया बुंबाय जे बोराय बोरायजों जेबो जालिया बे बोराय बोरायफोरनो खामानि दायथ' होनानै लाब गैला आरो बिनि गेजेराव गोदानै फैनानै दिनैहाय माने लाइमोननि माबा सेक्रेटारि जागुलायबाय दिनैहाय बिनि आगोल ट्रेजारारमोननो फुकन लाहारि बे फुकन लाहारिया जुदि जोंखौ माने सेल्फिश होननानै बुंनो रोंबायब्ला बे सिनियरफोरखौ बा आगोल जों जाय फसंगिरिफोर बिसोर जुदि बे रोखोम जुदि खोथा बुंनानै जोंखौ उपदेश होयोब्ला जोंहाबो मोनसे नैतिक दायित्व थायो बे नैतिक दायित्वआ जाहैबाय मा नोंसोर जुदि जोंखौ मोजां मोनलाबा जोंखौ माने सैलाब्ला बा जोंनि खामानिखौ नोंसोर नाङाबादि मने खालामबायब्ला जोङो UPPL दोलोखौ नागारनानै जोंखौ जाय अनसायदों हाग्रामा महिलारि बिथांनि जे मोनसे अनसायनाय बेखौ लानानै आरो बिथांनि जे मोनसे मावनायनि आदर्श बे जेनाखि नितिगत भाबै जेरैबायदि दायित्व लानानै कर्मकर्ताफोरखौ नायो बे हिसाबै जोंहा हाग्रामा महिलारिजों जोङो जगदान जादों नोंथाङा हाग्रामा महिलारि दैदेननाय राजखान्थि दोलोआवहाय जगदान जाखांनायनि उनाव रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय माबायदि खामानि मावलांनो होनना थांखि लादों बेयो सैथो बाथ्रा थांनाय 5 बोसोरनि जे मोनसे माने UPPL सरकाराव रायजो राजाफोरा बन्सित जानानै दङमोन कर्मकर्ताफोरा बन्सित जानानै दङमोन खिन्थु आं सानो दिनैसिमबो 2005 नि प्रथम इलेक्सन गेलेजेननायनिफ्राय हाग्रामाखौ फेजेननो हायाखै थांनाय 2020 आवबो हाग्रामाया 17ता देरहादों जोङो 12ताल' देरहादों अब्ला दिनैसिमबो हाग्रामाया जेनबोआखै आरो नै थांनाय 2025 आव जोंनि गभर्नमेन्ट थासेयावबो जोङो 7 जनल' देरहाबाय बियो 28ता देरहाबाय दा बेनिफ्राय जोङो रोखा प्रमान जायो जे रायजो राजाफोरनि आस्थाया हाग्रामानि फारसे बांसिन दङ बिथाङा जिखिनि खामानि मावबोदों बे खामानि मावबोनायखौ नुनानै रायजो राजाफोरा बिथांनो भट होदों आरो बे हिसाबै दिनै गभर्नमेन्टआवबो पावारावबो बिथाङानो फैफिनदों रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो बे समाव दा मोनसे खोथा सैथो जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिथाङा दिनैहाय जा बाथ्रा बुंगासिनो दङ एलायन्सनि बाथ्रा बुंदों बिथाङा रायजो सभानि दिनै MP जानानै थांबाय रायजो सभानि MP जानानै थांनायनि आराव दङ दिनैहाय माने BPF दोलोनिबो समर्थन दङ बेवहाय BJP दोलोनि समर्थन दं बेवहाय AIUDFनि समर्थन दं बेवहाय दिनै बुंदों जे कंग्रेसजों एलायन्स जानानै इलेक्सनखौ गेलेनो हासिगौ आङो आर'ज खालामगोन आङो माने रिकुवेस्ट खालामगोन प्रमद बर' बिथांखौ जे नोंहा अधिकार गैया जे नोङो पार्टिखौ नोंनि गोसोबादि नों सालायनो हानाय नोंहा अधिकार गैया रायजो राजाफोरखौ नोङो मिसलिड खालामनायनि नोंहा अधिकार गैया दिनै नोङो जाय मानसिफोरनि सहायजों जाय मानसिफोरनि हेफाजाबजों दिनै माने रायजो सभायाव MP जाहैबाय बेखौ गारनानै नों बोरै कंग्रेसजों लोगो लानानै कंग्रेसजों एलायन्स जानानै बोरै इलेक्सन गेलेनो हायो नोङो NDA नि एलायन्स सत्तेयावबो 15तानि गेजेराव मोनसेबो नों सिट मोनाखिसै नोंनि गुरुत्वआ बहा दं दा बे हिसाबै आं रायजो राजाफोरखौ बेखौ खावलायगोन जे फैगौ समाव जोंनि रायजो राजाफोरा जेसेबां माने गावबा गावनि समस्याफोरजों लोगोसे सामाजिक समस्या आरो जोंनि गथ' गथायफोरनि फरायनायनिफ्राय आराम्भ खालामनानै जोंनि बेखार सेंग्राफोरनि सिख्लाफोरनि जे मोनसे थासारि बेखौ जोङो सुस्रांनांगौब्ला आं आसा खालामो हाग्रामा महिलारिनिख्रुइ साबसिन बे बाथ्राखौ रावबो बुजिनो हाया प्रमदखौ आसा खालामदोंमोन बे 5 बोसोराव जोंना जोबलांबाय आरो बे हिसाबै आं रायजो राजाफोरखौ जोंनि लाइमोनफोरखौ आं खावलायगोन जे नोंथांमोनहा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हानजानि जेसेबां दैदेनगिरि बिथांमोननि सायाव मोनसे आस्थाखौ लाखिनानै मोनसे फोथायनायखौ दोननानै BPF दोलोआव नोंथांमोना जगदान जाफै जों रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनायाव नोंथांमोनजों लोगोसे जयै आगान सुरलांगोन आरो बे हिसाबै खामानि मावनायाव जों खुनु मोनसे त्रुटि गैयाजासे हाग्रामा महिलारि बिथाङा जोंखौ जेरैबायदि आश्वास होदों
थिग बेबादिनो जोंबो नोंथांमोननो आसा होगोन रायजो राजाफोरनो जे जोङो खुनुपदयै माबा मोनसे लबनि थाखाय जों फैयाखै जेसेबां जयनिं जादों जयनिं जाजेननायनिफ्राय दिनैहाय जों गरसेबो फैसाबो बियाखै लायाखैबो जों गावनि मथे गाव सोलिगासिनो दङ आरो बे हिसाबै रायजो राजाफ्राबो दिनैहाय जयनिं जागासिनो दङ दिनै फारि फारि मोनफ्रोमबो माने प्राइमारिनिफ्राय दिनै ओंखारबोगासिनो दङ नेपालपारा प्राइमारि जोंनि दतमा समस्तियाव बे माने प्राइमारियैनो उथायलांजोब्बाय बाखि माने बिबानगिरि साथामसोनि उनावहाय आरो बे गासै जोंना 10टा बिसिडिसि दङ 10टा प्राइमारिनि गेजेरावबो माने गोबां माने कर्मिफोरा दिनैहाय बिपिएफ दोलोआव जगदान जानायनि जजाखौ सालायगासिनो दङ आं ओंखायनो आसा खालामो जोंनि रायजो राजाफोरा इउपिपिएलआ जे फैगौ बिसायख'थियाव एलआइसिनि बिसायख'थियाव मोनसेबो सिट देरहाया बे खाथां हाग्रामा महिलारिया 15टानि गेजेराव 15टाबो देरहालांगोन बेबो खाथां आरो जुदि जोंहाय माने आसाम सरकारजों लोगोसे एलायन्सआव थानानै जुदि गभर्नमेन्ट दानानै मन्त्रि साथाम साब्रैसो जुदि मन्त्रि मोनबावोब्ला रायजो राजाफोरनि जथेस्थ' उपकार जागोन बिटिसि बासि रायजो राजाफोरनि थाखाय जथेस्थ' माने मोजां जागोन आरो उन्नति आरो सिखा दिखानि खेथ्रआवबो जोंबो हाग्रामा महिलारिजों मदद होबाय हिसाबै निस्सय मोजां जागोन आं बेखौ आसा खालामो